माथाइनि गाहाम खोन्थानाय 9 अध्याय 9 निफ्राय 13 सिम माथाइनि गाहाम खोन्थानाय 9 निफ्राय 13 सिम मोनबायब्ला जोङो बयजों लोगोसे फरायनानै खोनासंनि आङो फरायगोन जिसुनि मुङै गोजौआव लिरनाय दं माथाइनि लिंहरजानाय जिसुआ बे जायगानिफ्राय थांनानै माथाइ नामनि सासे मानसिखौ खाजोना नाजावग्रा जायगायाव थानाय नुहैदों आरो बिखौ जिसुआ होनदों आंनि उन उन फै आरो बियो सिखांनानै बिनि उन उन थांदों जिसुआ जेब्ला माथाइनि न'आव जानो उन्दुदोंमोन अब्ला गोबां खाजोना खांग्राफोर आरो पापिफ्रा बिनियाव थांनानै जिसु आरो बिनि सेलाफोरजों जानो उन्दुनो थाहैदों बिखौ नुनानै फारिसाइफ्रा बिनि सोलोंग्राफोरखौ होनदों नोंसोरनि गुरुआ मानो खाजोना खांग्राफोर आरो पापिफोरजों जाफायो बिसोरनि बुंनायखौ खोनानानै जिसुआ होनदों गोख्रोंफोरनो सोखाग्राखौ नाङा आन्थाइ साजानायफोरनोसो नोंसोरो थांनानै बे मा जाखो होननानै सोलोंहै आङो अनखांनायखौनो हास्थायो जुनारनि बुलिखौ नङा मानोना आं धोरोमियाफोरखौ लिंनो फैयाखै पापिफोरखौसो बेनो इसोरनि गोथां राव बे समाव आङो जोंनि सोरजिगिरि बिफा इसोरखौ गेदेर रंजानायजों हामबाय आरो हामबाय होनदों बेनि गेदेर अननाय आरो दैदेननायजों दिनै जों बे एसे मोजां सम एसे मोजां सान बे जाबाय गोथार जिरायनाय सान बेखौ जोङो मोनबाय सप्ता खनसेमानि जोङो बयबो गावबागावनि बेस्थ'तायाव दङमोन आरो बे सप्ता खनसेयाव इसोरा जोंखौ जोंनि गासै मावनांगौ हाबाफोरखौ मावनायाव आरो जों सिन्था खालामनांगौ जों गिनांगौ जों दुखु सैनांगौ बेफोरनिफ्राय जों मिथिनाय जों मिथिगासै खैफोद आफोदनिफ्राय बे दिखुबोनानै दिनै बे गोथार सानखौ होबाय आरो जोंनि मेंग्लिनाय गोसोफोर आरो जोंनि दुखु जानाय जिउफोरखौ दिनै जिरायहोबाय बेनि थाखाय आङो हामबाय होनदों आरो हामबाय होनबावदों कासियाबारि मण्डलिनि दैदेनगिरिफोर प्रेसिडेन्टनिफ्राय लानानै गासैबो मावथि हान्जाफोर बिमाफोरनि आफाद आरो जोहोलावफोरनि आफाद आरो बेबायदिनो गुबुन गुबुन मण्डलियारिफोर बिथांमोनहा दिनै बे गोथार जिरायनाय सानजों लोगोसे बिफाफोरनि सानखौ फालिनायाव नोंथांमोनहा आंखौ बे मण्डलियाव बा नोंथांमोननि बे इसोरखौ खुलुमनायाव नोंथांमोनहा आंखौ लिंहरनानै आलासि महरै नाजावबाय बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ जोबोद रंजानायजों हामबाय होनदों आरो आंबो दिनै सार्केलनि जानानै न'खरनि जानानै आंनि बैसोआव देरसिनफोरनो आंनि सिबिनाय आरो उन्दैफोरनो आंनि अननायखौ बे समाव आङो जिसुनि मुङै जासिदों बयजोंबो जिसुनि मुङै गोजोन्थों दिनैहाय बिफाफोरनि सान आरो बेजों लोगोसे गाहाम बाथ्रा बेखौ आङो बुंनो सानबाय आरो खोनानो मोन्दों मिथिंबो दं दा बेनिखायनो आङो बारा गोबाव लानाय नङा एसे समावनो आङो दिनैनि बे गाहाम बाथ्रा आरो बिफाफोरनि साननि सोमोन्दै बुंनानै आङो फोजोबगोन दिनैनि गाहाम बाथ्राखौ जोङो फरायनानै बयबो खोनाबाय बे जाबाय माथाइनि जिसु ख्रिस्ट'जों लेंजानाय जोबोद आसरित जादों बे घटनाया जाय मानसिया अफिसाव मावबाय थादों साधारन भाबै जोङो सानखांनानै नाहरोब्ला बियो जोबोद सोमोनांथाव आरो जे आंनि उन उन फै होननाय लोगो लोगो बियो गावनि गासै अफिसनि खामानिफोरखौ
गावनि गासै दंनायफोरखौ बियो ज्राब गारनानै जिसु ख्रिस्ट'नि उन उन थांफादोंमोन। जे समाव जिसु ख्रिस्ट'आ बिराद कन्ट्रभार्सियेल जादोंमोन बै समाव, आरो जिसु ख्रिस्ट'नि थाखाय बियो जोबोद गोब्राब जादोंमोन जे गाव जे इसोरनि बिसा हौवा बेखौ फोरमान होनो थाखाय बिनि थाखाय जोबोद गोब्राब जादोंमोन। खारन बै समाव फारिसाइफोर, सादुकाइफोर, गोथार लिरनाय गोरोंफोर आरो बेबादिनो गिदिर गिदिर दैदेनगिरिफोर दङमोन। जुदिও बिसोरो मिथिगौमोन जे सासे इसोरनि बिसा हौवा जोनोम जागोन, बेखौ बे गोथार लिरनाय गोरोंफ्रा रोखा रोखायैनो मिथिगौमोन। आरो बेजों लोगोसे गोबां पलिटिकेल लिडारफोर दङमोन बे समाव। दा बिसोरनि सिगाङाव जिसु ख्रिस्ट'आ जे गावनो इसोरनि बिसा हौवा, सुबुं माहारिनि बासायग्रा, जिउनि बासायग्रा, बेखौ फोरमान खालामनो थाखाय जोबोद गोब्राब जादोंमोन। आरो बेबादिनो जोबोद कन्ट्रभार्सियेल जादोंमोन जे बियो इसोरनि बिसा हौवामोन नामा। गोबां मानसिफोरनि गोसोआव हयथ' गोबां सोंलुफोर जादोंमोन। साधारन मानसिफोरनि गोसोआवबो बियो जोबोद सोंलु जादोंमोन, नंथारगौयै बियो इसोरनि बिसा हौवामोन नामा। खारन बियो जि नोगोराव बियो जोनोम जादों बियो मोनसे फिसा नोगोरमोन, आरो जि न'खराव बियो जोनोम जादों बियो साधारन मोनसे मिस्ट्रिनि न'खराव जोनोम जादों। हयथ' बै समनि गोथार लिरनाय गोरोंफोर, फारिसाइफोर आरो सादुकाइफोरा सानदोंमोन जे इसोरनि बिसा हौवाया मोनसे मोजां न'खराव, धोनि न'खराव, राजाफोरनि न'खराव, धोरोमियाफोरनि न'खराव जोनोम जागोन, हयथ' बेबायदि सानदोंमोन। नाथाय जिबायदि न'खराव बियो जोनोम जाबाय, बे न'खरनिफ्राय बियो फैनानै गावखौ इसोरनि बिसा हौवा सिनायथि होनो थाखाय बिनि थाखाय जोबोद गोब्राब जादों। मानसिफोरनियावबो बे समाव जोबोद गोबां सोंथि फैदों, थारैनो बियो इसोरनि बिसा हौवामोन नंगौना नङा होननानै। दिनै बे समावनो माथाइखौ जिसु ख्रिस्ट'आ लिंदों जे नोङो आंनि उन उन फै, आरो बियो लोगो लोगो बियो दुखु सिखारनानै बे जिसु ख्रिस्ट'नि उन उन थांफादों आरो उन उन थांफादों। आरो बे समावनो, बे दिनावनो बियो जिसु ख्रिस्ट'आ गावनि सोलोंसाफोरखौ लानानै बे माथाइनि न'आव बियो माबा मोनसे ओंखाम बा जिखुनु जानायखौ जाफैदों आरो। बै समनि इहुदिफ्रा उन्दुनानै जायोमोन। जेब्ला बियो माने जानो उन्दुग्लोबनाय समावहाय फारिसाइफ्रा आरोबाव बेखौ होनबावदों जे बिनि सोलोंसाफोरखौ होनदों जे नोंसिनि गुरुफ्रा मानो पापीफोरजों जाफायो, मानो खाजोना खांग्राफोरजों जाफायो, बेबादि प्रश्न खालामहैबावबाय मा। मानो होनोब्ला बे समाव फारिसाइ आरो सादुकाइफ्रा जिसु ख्रिस्ट'नि उन उनबो थाफादोंमोन। बियो माब्ला गोरोन्थि मावो आरो बेखौ हमनो थाखाय बिसोरो जोबोद बे गावसोरनि गोथां बिजाबफोरखौ, धोरोमनि बिजाबफोरखौ जोबोद स्टाडि खालामबायोमोन। बेखौ माब्रैबा हमनो हागोन, माब्रैबा बेखौ दायाव खोख्लैनो हागोन, बेबादि साननानै बिसोरो बिसोरनि उन उनबो थाबायफायो होननानै। दा दिनैबो जोङो नुनो मोन्दों आरो मा, जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ बे जानो उन्दुग्लोबदों गावनि सोलोंग्राफोरजों, बे समाव बिसोरो प्रश्न खालामदों जे नोंसिनि गुरुआ मानो खाजोना खांग्राफोर आरो पापीफोरजों जाफायो। बै समाव खाजोना खांग्राफोरखौ समाजनि बेरेखा माने हमनानै लायोमोन, बिसोरखौ पापी होननानै बै समाव ट्रिट खालामनाय जायोमोन आरो मानसिफोरनिफ्राय खाजोना खांग्राफोरखौ बै समाव पापीफोर होननानै बै समावहाय साननानै लानाय जायोमोन आरो। दिनै बे मानसिखौनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ लिंदों आरो मा, जे नोङो आंनि उन उन फै। आरो बेनि उनाव जेब्ला जिसु ख्रिस्ट'खौ बा जिसु ख्रिस्ट'नि सोलोंसाफोरखौ फारिसाइफ्रा सोंदों, माने प्रश्न खालामदों, बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे गोख्रोंफोरनो सोखाग्राखौ नाङा, नाथाय साजानायफोरनोसो। जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राखौ बुंदों। खारन जों बयबो ख्रिस्टियानफ्रा एबा जायफ्रा गोथार बाइबेलखौ स्टाडि खालामबाय, जों बयबो बुजिनो हाबाय जिसु ख्रिस्ट'आ जों पापीफोरनि थाखायसो बियो फैदों। जों पापीफोरनि थाखायसो बियो फैदों। बे नङा जे जिसु ख्रिस्ट'आ बे बाथ्राफोरखौ फारिसाइफोरनि सिगाङाव बुंनायखाय फारिसाइफ्रा गोथार, बे नङा। नाथाय बियो बे समाव गावखौ प्रजेक्सन खालामनो गोसो, माने हास्थायदों, गावखौ दिन्थिनो हास्थायदों जे इसोरा पापीफोरखौ बेसेबां अने, बा गाव मानि थाखाय फैदों। जों सुबुं माहारिया जे इसोरनिफ्राय बेसेबांबा गोजान जाबोबाय,
बेसेबांबा गोजान जाबोबाय आदम हवाया जि समनिफ्राय बादा होजानाय फिथाइखौ जानानै इसोरनि हुकुमखौ सिफायनानै इसोरनिफ्राय गोजान जाबाय बै समनिफ्रायनो इसोरा सुबुं माहारिखौ गावनियाव लाबोनो थाखाय गावजों सोमोन्दो खाफिनो थाखाय बियो जोबोद हास्थायबायदोंमोन जायनि थाखाय गोबां नाबिफोर थिनहरदों गोबां बियो माने गावनि मानसिफोरजों बियो गोबां हाबाफोरखौ मावनानै मानसिफोरखौ सुबुं माहारिफोरखौ गावनियाव लाबोफिननो थाखाय बियो हास्थायदों दा बेनिखायनो जों इसोरनि मोखाङाव जों रावबो पारफेक्ट नङा जों रावबो गोथार गैया रमनि बेलायाव बेनिखायनो बुंदों जे बे संसाराव सासेबो गोथार गैया होननानै दा बेनिखायनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेयावनो स्टार्ट खालामदों जे जिसुआ गावखौ जे बिथाङा इसोरा थिनहरबाय बिनि एकमात्र उद्देश्यआनो जाहैबाय जे पापीफोरखौ गावनियाव लाबोफिननो थाखाय दा बेनिखायनो गितफोरनि 113नि 7 आदावबो बे बाथ्राखौ बुंदों जे बियो केसबारियाव गोग्लैनाय मानसिफोरखौबो बियो माने लाबोफिनो होननानै जायफ्रा मानसिफोरजों मुगैजानाय जायफ्रा माने पापजों माने गफबनानै थानाय बिसोरखौ बियो अनखाङो आरो बिसोरखौ हादांग्राफोरजों फज'फायो होननानै बे गितफोरनि 113नि 7 आटखौ जोङो फरायब्ला जोङो मोननो हागोन नामा आरो बिनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जे नोंसोरो थांनानै बे मा जाखो होननानै सोलोंहै जिसु ख्रिस्ट'आ जे पापीफोरजों जाफाबाय सासे खाजना खांग्रा मानसिफोरजों बा बिनि न'आव थांनानै बियो जाहैबाय फारिसाइफोरखौ बुंदों बियो मा मावनाय जाखो होननानै नोंसोरो सिन्था खालामहै सानहै आङो अनखांनायखौनो हास्थायो जुनारनि बोलिखौ नङा जोङो मिथिगौ ज'हननि 3 सल'आव जे बाथ्राखौ बुंदों जे संसारखौ माने इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय बियो गावनि सासेल' सारि जानाय बिसा हौवाखौ जोंनो ओरैनो होबाय जायहा बिखौ फोथायगोन बियो जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन बबेखानि जायहा बेखौ फोथायनाय नङा बियो नस्थ' जागोन बे बाथ्राखौनो बियो दिनै रोखा खालामदों नामा इसोरनि अननायखौ बियो जों पापीनो बियो दिनै दिन्थिदों जे सासे जाय मानसिया समाजजों नेग्लेक्ट खालामजाबाय जाय मानसिया समाजजों थख' खालामजाबाय बे मानसिखौ बियो गावजों लोगोसे लिंनानै बे मानसियावनो जाहैनानै जिसु ख्रिस्ट'आ दिनै फोरमान खालामबाय जे बियो जोंखौ बेसेबां अनो आरो जों पापाव गफबनाय जों केसबारियाव थानाय जोंनि लांसुया आखुनि मानसिखौबो जे एसेबां अनो बेखौ दिनै जिसु ख्रिस्ट'आ फोरमान खालामबाय दा ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर दा दिनै बै समनि बे जाथाय आरो बेखौनो जुदि नैबे दानि कन्टेक्सआव दानि बे जोंनि बे 21st सेन्चुरियाव जुदि लाबोयोब्ला जों बेखौनो बुंनो हायो आरोमा जों जेसेबांखि पाप मावा मानो जोङो जेसेबांखि इसोरनिफ्राय गोजान गोजान थाबाया मानो जों जेसेबांखि जों गिर्जानिफ्राय गोजानाव थाया मानो इसोरा जोंखौ माब्लाबाबो बावा इसोरा जेब्लायबो लामा नायनानै थाबाय थायो जे आंनि बिसाया माब्ला आंनियाव फैफिनगोन सोरबाया जुदि गिर्जानिफ्राय गोजान जानानै दङब्ला सोरबाया जुदि इसोरखौ बावमानानै बियो गावनि लुबैनायफोर गावनि गोसो बादि मावदोंब्लाबो इसोरा बेखौ माब्लाबाबो नागारा दिनैनि गाहाम बाथ्रायानो बेखौ फोरमायदों नङाब्ला बियो मा दरकारमोन सासे समाजजों नेग्लेक्ट खालामजानाय समाजजों पापी होननानै सानजानाय मानसिखौ बियो लिरनो थाखाय बियो मा दरकारमोन दा बिनि ओंथियानो जाबाय जे इसोरा बा जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ जोबोद अनो आरो जोंनि बुलि होनायनिफ्राय जुनारनि बुलि होनायनिफ्राय बियो अनखांनायखौसो बियो हामजासिनदों होननानै बुङो अनखांनायखौसो बियो हामजासिनदों अब्ला बिनि अनखांनाया बेसे गेदेर जागोन बुलि होनायाबो जेबो नङा दा बेनिखायनो ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर दिनै जों मानसि जानायखाय जोङो मा होनो फिरि जोङो फिरिनिनो मानसिखा जोङो गोरोन्थिखौनो मावखायो नाथाय जेब्ला जोङो गावनि गोरोन्थिखौ जोङो सिमान लागोन
जेब्ला जोङो जोंनि मा होनो गोर्बोखौ इसोरनो गथायगोन, जोंनि जिउखौ इसोरनो गथायगोन, अब्ला इसोरा जोंखौ निस्सय मोनथारगोन। मानोना बाइबेला जोंनो फोरमायदों जोङो जोंनि पापफोरखौ सिमान लाब्ला इसोरा फोथायजाग्रा, बियो जोंनि गासै पापफोरखौ बियो क्षमा खालामो। बेसे गेदेर बाथ्रा! दा बेनिखायनो जोंनि ख्रिस्टियानिटियानो बेनो जाहैबाय जे अनखांनाय आरो निमाहा होनाय। जोंनि इसोरनि धोरोमानो बेनो अनखांनाय आरो निमाहा होनाय। इसोरनियाव बा जिसु ख्रिस्टनियाव बे अनखांनाय आरो निमाहा होनाय गैयामोनब्ला दिनै ख्रिस्टियानिटिया बै कालबारि क्रुस बा कालबारिनि हाजोआवनो बियो जोबनानै थांबाय। जोबगौमोन जिसु ख्रिस्टनि बे संसाराव फैनाया, खारन इसोरा गावनि सासेल' बिसा हौवाखौ हरनानै बियो गावनि बिसाखौ लाजि फोनांहोनानै बियो क्रुसाव दोनथाबफादों सानै दाखुजों लोगोसे। जे जायगायाव पापीफोरखौ, जे जायगायाव दाखुफोरखौ क्रुसाव दोनथाबनानै बेखौ रांजों होनानै फोथैनाय जायोमोन, जिसु ख्रिस्टआ इसोरनि बिसा हौवा नङामोनब्ला बियो बिनि काहानिया, बिनि धोरोमा बे कालबारि क्रुस, कालबारि हाजोआवनो बियो जोबनानै थांबायमोन। नाथाय बियो थैनानै फबजानानै सानथामनि उनाव सिखारफिनदों। बेनो जाबाय इसोरनि गेदेर अननाय। आरो इसोरा जे माने थैनो रोङै, इसोरनि जिउआ जे थैया, इसोरा जे गोथां, बेखौ फोरमान होनानै इसोरा जे जोंखौ अनखांबाय, गावनि थैखौ बियो होनानै जोंनि पापखौ गासैखौबो सुस्राबाय, बेनो फोरमान आरो निमाहा जों मोनबाय। दा दिनैनि गाहाम बाथ्रानो दिनै बेखौ फोरमान होदों। दा बेखौनो जोङो दिनैनि सानथौ हिसाबै जोंनि गोथौ जिउजों जोङो ध्यान खालामो जे इसोरा आंखौ बेसेबां अनो। आं गोरोन्थि मावब्लाबो इसोरा आंखौ निमाहा होगोन जुदि जों निमाहा बियोब्ला। दा दिनैनि गाहाम बाथ्राखौ आङो बेयावनो दोनथ'बाय। दानिया दिनै जोङो फैदिनि जे दिनै सारा बुहुमावनो दिनै बिफाफोरनि सान, फादार्स डे होननानै दिनै फालिदों। जोबोद गोसोखांथाव मोनसे सान, जे बिसयखौ बाइबेला जोंनो बे सानखौ फालिनायनि सिगांनो जि हुकुमाव लिरनाय दङ। नोमा नोम्फानो मान हो। बहा लिरनाय दं होनलाय माबामोन? फन नाम्बाराव लिरनाय दं। सानैसोनि गथ'फ्रा बुंनायसै दे। नोमा नोम्फानो मान होनो बहा लिरनाय दं? दे दिनै फादार्स डे फालिदों दा इयुनफ्रा नङा होमबा? सोरबा बुंहरसै नोमा नोम्फानो मान हो, जि हुकुमनि बहा लिरनाय दं? बहा लिरनाय दं? नानि बहा लिरनाय दं? मोनद' नंगौसै? गोरोन्थि जाबाय दा। मोनबा? मोनबायाव बे फादार्स डे जानायनि सिगांनो इसोरा मसेनि द्वारै बे आयेनखौ दोनखादों आरोना। नोमा नोम्फानो मान हो। दिनै आङो जारिमिनखौ बुंनो थांला, खारन बे जारिमिनखौ जों बोसोरे आलासिफ्रा फैयै फादार्स डेआ बबेनिफ्राय जादों, माब्रै जाखो बेखौ बुङैनो जोबनानै थाङो। खिन्थु आंनि साननाया जाहैबाय दा जे बे फादार्स डेजों लोगोसे एबा बेनि बे दिनजों लोब्बा लाखिनानै दिनै जोंनि मावनो गोनाङा मा? बिसेसकरि दिनै आङो बुंगोन जे जोंनि उन्दै गथ'फोर एबा इयुथफ्रा दिनै फादार्स डेखौ फालिबाय। जों बिफाफोरखौ सनमान होबाय, एसे मोजां बेच होनानै जोंखौ रेसपेक्ट होबाय। दा दिनै जों बिफाफोरनि मावनांगौ खामानिया मा? आं दिनै बेखौसो बुंगोन। दिनै बेखौसो बुंगोन। आंबो दिनै सानै गथ'नि बिफा, आंनि मावनांगौआ, आंनि कर्तब्यआ मा? दिनैनि दिनाव जोंनि बिसाफ्रा जोंखौ रेसपेक्ट खालामबाय। एसे मोजां गान रोजाबनानै जोंनो बेस होनानै जोंखौ रेसपेक्ट होबाय। दा दिनै आं सासे ख्रिस्टियान बिफा जानानै आंनि मावनांगौआ मा? आं दिनै बेखौसो बुंगोन। जारिमिनखौ आं दोनथ'बाय। जारिमिनखौ गोबाङा मिथिखागौ। दा बेनिखायनो बेजों लोब्बा लाखिनानै आं मोनसे बाइबेल भार्सखौ आङो फरायनो गोसो जादों। बे जाबाय लुकासनि गाहाम खोथानाय 2:52।
लुकासनि गाहाम खोथानाय 2 बाहागो आङो फरायगोन जिसुनिफ्राय लुकासनि गाहाम खोथानाय 2 बाहागो आरो जिसुआ जर गोरा आरो आखल गोनां जालांबाय आरो इसोर आरो मानसिफोरनिफ्राय बियो हामजा जानायखौ मोनदों आरो खनसेबाव आरो जिसुआ जर गोरा आरो आखल गोनां जालांबाय आरो इसोर आरो मानसिफोरनिफ्राय बियो हामजा जानायखौ मोनदों गोबाङा हयथ' साननो हागौ बिफाफोरनि सानाव बे बाइबेल भार्सखौ मानो लादों आङो जोबोद बेस्थ'थानि गेजेराव मैया मोनायाव बे बिषयखौ आङो गोसोखांनो लादों आंनि दिनैनि बिफाफोरनि साननि सायाव बा बेखौ बिथा खालामनानै आंनि सानस्रिया बेनो आंनि सान्थौआ आं बेखौनो मोनदांदों आरो जे जिसु ख्रिस्ट'आ 100% मानसि आरो 100% इसोर 100% बेनाव इसोरनि आखुथाय दं आरो 100% बेनाव इसोरनि आखुथाय दं दा जिहेतु मानसिनि गोरबोआव बियो जोनोम जाबाय मानसिनि न'खराव बियो देरबाय लावबाय समाजाव बियो थाबाय समाजनि नियम खान्थिफोरखौ मानिबाय हादोरनि गासैबो नियम खान्थिखौ मानिजोबनानै दिनै बे लुकासनि 2 बाहागोआव मा लिरखो जे जिसु ख्रिस्ट'आ देरनानै बियो बोलोग्रा जालांबाय आखल गोनां जाबाय इसोर आरो मानसिफोरजों बियो हामजा जानाय जाबाय दा बे बाथ्राखौ फंसे बाथ्रायैनो जुदि बुङोब्ला जोङो बेखौ इंराजियाव जोङो बेखौ बुंनो हागोन मोनसे बेलेन्स ग्रथ गासैखौबो लानानै बियो जौगादों बेनि आखल बेनि इन्टालेक्चुएल बेनि फिजिकेल बेनि स्पिरिचुएल गासैबो बियो माने मोजाङै जौगानानै बियो मानसि आरो इसोरजों हामजा जानाय जादों दा बिनि बे जौगानायाव सोरनि बिहोमा दं सासे उन्दै गथ' हिसाबै 100% मानसिनि आखुथायखौ लानानै दिनै जोङो ध्यान खालामो मारियाम आरो जसेफनि गोरबोआव जोनोम जानानै बियो बेबादि जादों दा बेनिखायनो दिनैनि बे टपिकखौ आङो बेखौनो लादों मोनसे बेलेन्स ग्रथ बेनि देहायारि बेनि इन्टालेक्चुएल बेनि स्पिरिचुएल बेनि गियान बुद्धि बेनि जिउमा गासैबो जौगानानै बियो आखल गोनां बोलोग्रा इसोरजों आरो मानसिफोरजों मोजां मोनजानाय सासे जोहोलाव जादों दा बेबादि जानायनि आन्दोआव न'खरनि परिबेसा जथेस्थ' गोहोम खोख्लैदों बिमानि आखला जथेस्थ' गोहोम खोख्लैदों बिफानि आखला जथेस्थ' गोहोम खोख्लैदों जों बेखौ बुंनो हायो खारन जेब्ला जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि सिगाङावनो गाब्रिएल आखुआ मारियामनाव थांदों गोबां आइजोफोरनि गेजेराव नोङो सासे बोर जाग्रा आरो जसेबाबो बिराद माहि आखुनि मानसिमोन दा दिनै बे फादार्स डेआव आं बे बिषयखौनो लाबोदों जे जों बिमा बिफाफ्रा जोंनाव माने जोंनि सान्थौआ जोंनि फिसाफोरनि सायाव गुबुन नाथाय बाइबेला जोंनो फोरमान खालामदों जोङो सेथियावनो जुदि नायनि जे सासे गथ' बा सासे सेंग्रानि देरनायाव जों बिनि फिजिकेल ग्रथखौबो जोङो नोजोर होनो गोनां बिनि मोदोम मोखांफ्रा माबायदि ग्रथ जादों बे प्रथमावनो दा बेनिखायनो आङो लादों फिजिकेल खारन इसोरा जोंखौ गावनि महर बादि दादों बेखौ जोङो मोनगोन जागायजेननायनि 1नि साथाइसआव जोङो बेखौ मोनगोन इसोरा जों मानसिफोरखौ माने गावनि महर बादि दादों दा बेनिखायनो दिनै आं बे फादार्स डेनि लोब्बा लाखिनानै बिथा खालामनानै बुंगोन दिनै जों बिमाफोरखौ सामिल खालामखाबाय बिसेसकरि जों बिफाफ्रा जोंनि गथ'फोरखौ ओरैबायदि नोजोरजों नायनांगोन जे आंनि गथ'खौ इसोरा गावनि महर बादि सोरजिदों
गावनि बादि सोरजिदों जेब्ला जोङो सोरबा मानसिखौ जुदि माने बेबादि मोनसे सान्थौ लानानै नोजोर होयो जे बेखौबो इसोरा गावनि महर बादि सोरजिदों जे इसोरखौ आङो खुलुमो बे इसोरा बे बिथांखौ बिखौ गावनि महरै सोरजिदों जुदि आङो इसोरखौ नंगुबै खुलुमोब्ला आं बेखौ रेसपेक्ट खालामगोन सन्मान होगोन आरो बेखौ आङो जोथोन लागोन एक्जेक्टलि दिनै गाबोन जोंनि गथ'फोरनि देरनाय लावनाया बेयावनो बिथा खालामदों जे जोङो जोंनि गथ'फोरखौ बबे नोजोरजों नायदों जोंनि गथ'फोरनि फिजिकेल ग्रथखौ जों माबायदि नोजोरजों नायदों बेयावनो जोबोद सोनारो दा बेनिखायनो ख्रिस्टियानाव अनलायग्राफोर दिनै बेयाव गोबां आंनिफ्राय बांसिन अबिगथा गोनांफोर बिसा बिसौ खांबोबाय बिसौफोर मोनबाय बियायंफोर मोनलायलायबाय आरोमा नोंथांमोना आंनिफ्राय साबसिन गियान दं नाथाय अब्लाबो दिनै आंबो सासे बिफानि फिसाखाय आरो दिनै आंबो सानै गथ'नि सासे बिफाखाय दिनै आंनि सान्थौआ बेखौनो मैया मोनो आं बेखौनो सानखांबाय थादों आरो जे आंनि गथ'खौ आङो सम सम जोबोद गाज्रि रायफ्लाङो रागा जोंनानै रायफ्लाङो माने गाज्रि बेबहार खालामफ्लाङो बुफ्लाङो आरो बिसोरनि सिगाङाव गाज्रि आखल दिन्थियो बिसोरखौ दे इसोरा गावनि महर बादि दादों आं बेखौ बेबादि माने ट्रिट खालामनो रोङासै बेबायदि मोनसे अनुभबा फैदों दा बेनिखायनो बे सान्थौखौनो दिनै आङो फोरमायदों नोंथांमोननि सिगाङाव जायफ्रा गथ' गथायफोर दं बिथांमोनहा साननांगौ बायध'था खारन बिथांमोनखौ इसोरा गावनि महरै सोरजिनानै नोंथां एबा आंनो हरबाय जोथोन लानो थाखायसो इसोरनि बेसेबांबा गिदिर दान बियो ओरैनो होनाय दयानि दान दिनैनि दिनाव जायफ्रा बिसा गैया जायफ्रा बिफा गैया बिसोरनि सान्थौखौ बिसोरनि दिनैनि गोसोनि अबस्थाखौ जों अनुभब खालामनानै नायनो मैया जेनेबा सासे जोंनि मानगोनां बिजय मोसाहारि बिथाङा थैबाय मैया फबबाय बिसोरनि बिसाफ्रा दिनै फादार्स डे फालिगोन बिसोरनि गोसोनि अबस्थाया माबायदि जागोन दा बेनिखायनो ख्रिस्टियानाव अनलायनांगोन आरो मोनसे बिसय जोंनि ओंखाम संग्रायाव संख्रिया सबसे खम दामसिन जेब्ला बियो थायो जोङो बेखौ बांद्राय केयार खालामा खम दाम नालाय 10 थाखा केजिनि मोनो नाथाय जेब्ला बि गैया जोङो खाराव माराव नागिरनानै उसुं खाथियाव थांनानैब्लाबो जोङो बेखौ माने लायथारनांगौ जायो खारन संख्रि गैयाबा ओंख्रिया जाया दा एक्जेक्टलि जोंनि खेथ्रआवबो बेबादिनो जायो जोंनियाव बिसाफोर दङ बिफाफोर दङ थानाय समाव जोङो सिबिनो रोङा सन्मान होनो रोङा बिसेसकरि जोहोलाव सिख्लाफोरनि थाखायबो जेब्ला बिमा बिफाया जेब्ला गोथाङै थानाय समाव गावजों लोगोसे थानाय समाव जों रेसपेक्ट खालामनो रोङा संख्रिखौ जेरै जोङो भेलु होआ नाथाय बिथाङा जेब्ला थैनानै थांगोन अब्लासो जोङो गोसोखौ आफसुस खालामो आरो जेरै संख्रि गैयाबा खाराव माराव नागिरनानै जोङो ओंख्रियाव होनो गोनां जायो एक्जेक्टलि बेबादि जायो दै जोंहा बिफा गैयैखाय जोंहा बेबादि मोनसे सान्थौआ फैयो आरो मोनसे बोसोराव आंनाबो बेबादिनो जादों आङो मोनसे गिर्जायाव आं आलासिमोन मादार्सनि थाखाय नाथाय बिनि साननि सिगां बिमाया थैदों साननि सिगां बिमाया थैदों बे समाव आङो मोनदांनो हादों आरो जे बिमा गैयाब्ला जोंनि माने जोंनि गोसोनि अबस्था मा जायो दा बेनिखायनो ख्रिस्टियानाव अनलायग्रा आंनि फंबाय बिनानावफोर उन्दै गथ'फोर थानाय समावनो जोङो रेसपेक्ट खालामनानै जोंनि बिमा बिफाया गोथाङै थानाय समावनो जोङो सन्मान होनो नङाब्ला जोङो माबानांगोन माने उन दाहा जानांगोन बेखौ दाहाय आङो थांबावगोन आरो बिसेसकरि जों बिफाफोरनि थाखाय मोनसे गेदेर मोनसे मेसेज मोनसे रादाबा बे जाहैबाय साफ्रोमबो गथ'फ्रा जोंनि थाखाय मोनसे स्पेसियेल बेखौ जोङो मोनगोन गितफोरनि 129नि 13-16खौ जोङो फरायब्ला जोङो नुनो मोनगोन आरो बे जोंनि गथ'फ्रा माबादि आङो बेखौ फरायनानै खोनासङो बेखौ दाबिदा गाव मोनदांनानै बियो मा होनदों जोङो बेखौ एसे फरायनानै खोनासंदों गितफोरनि 139नि 13निफ्राय 16सिमखौ आङो फरायगोन जिसुनि मुङै
नोङो आंनि गोसोखौ सोरजिबाय, नोङो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुदों, आङो नोंखौ साबाय सोंदि, मानोना नोङो आंखौ गिथावथाव आरो आसरितै बानायबाय, नोंनि खामानिफ्रा आसरित, आङो बेखौ मोजाङै मिथिगौ। जेब्ला आङो आन्दोआव बानायजादों आरो हानि गाहायसिन जायगायाव मोजाङै दोनजादों, अब्ला बे समाव आंनि सोलेरा नोंनिफ्राय आन्दो नोंनि आंनि जाफुङै महरखौ नुबाय आरो नोंनि बिजाबाव आंनि बानायजानाय दिनफ्रा सानसेबो जाथ'वाखैमोनब्लाबो लिरजाबाय। अब्ला इसोर, आंनि लागै नोंनि कल्पनाफ्रा एसेग्राब दाम गोसा आरो बेफोरखौ जथायब्ला एसे गोबाव। अब्ला नायदो, बे दा जों दिनै बिफाफोर जोङो साननानै नायनो बे उन्दै उन्दै गथ'फोरखौ दिनै दाभिदा गोथौ सानखांनायजों जिउजों सानखांनानै बियो मोनदां हरदों जे गावखौ इसोरा गावनि बिमानि फिसाखौ माबोरै सोरजिदों। बिनि साननानै मोनदों जाय सायावनो बिनि गासैबो परिकल्पनाखौ इसोरा दाभिदनि बिमानि गोरबोआव गासैखौबो सुजुखादों होननानै बियो मोनदांखौ मोनदों। आरो बिनि कल्पनाया एसेग्राब दाम गोसा, एसेग्राब बुरजा, माने बेखौ जथायब्ला गोबां जायो। दिनै जों बिफाफ्राबो दिनै बेखौ सिन्था खालामनांगोन, साननांगोन दिनैनि दिनाव जे बे आंनि गथ'खौ इसोरा आंनि बिहिनि गोरबोआवनो सुजुदों। बियो जोनोम जाया सायावनो बियो मा खालामगोन, बिनि जिउ थांखिया मा, बियो आंनि थाखाय बा इसोरनि थाखाय, गिर्जानि थाखाय, समाजनि थाखाय मा मावगोन, इसोरा बेखौ बिथांमोनखौ दिनै जुदि आं बुङोब्ला आंनि बिहिनि गोरबोआवनो बिसोरखौ सुजुखादोंमोन। दा अब्ला बेसेबां गोथौ दिनैनि दिना जों बिफाफोरनि थाखाय बेसेबां गोथौ। दा बेनिखायनो बे बिषयखौ दिनै जों गोथौयै जोङो ध्यान खालामनानै नायनो, जोंनि गथ'फोरनि सायाव इसोरनि परिकल्पनाया मा। दहाय जों प्रथम नायबाय बिसोरनि महरा इसोरनि महर, आरो दिनै नायनो इसोरा बिसोरखौ बेसेबां परिकल्पना खालामदों, बिसोरनि सायाव बेसेबां बिथांखिफोर दङ। दिनै नाथाय दुखुनि बाथ्रा, जों बिमा बिफाफ्रा जोंनि गथ'फोरनि सायाव जे इसोरहा बेसेबां परिकल्पना दं, जों बेखौ आइडेन्टिफाइ खालामनो जों रोंजोबाखै, जोङो दिहुननो हायाखै, जोङो मोनदांनो हायाखै। खालिबोल' जोङो मा खालामदों, सानदोंल' जों आंनि बिसाया लेखा गोरों जानांगौ, आंनि बिसाया बयजोंबो मान होजाग्रा जानांगौ, आंनि बिसाया धोरोमनिया जानांगौ, जों बिदिल' सानदों। नाथाय थाङै थुङै जों बिसाफोरनि थाखाय जों माने दुखु खालामनो गोनां जादों। बिनि गासैबो गुदियानो जों बिफाफोर। जोंनि आखला जुदि मोजां मोनब्ला, जोंनि सान्थौआ, जोंनि मनोभाबफ्रा जुदि पजिटिभ मोनब्ला, जोंनि गथ'फ्राबो बेबादि जानाय नङामोन। गासैबो नङा, नाथाय बेबादि दंसै आरो। दा बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, जों बेखौबो दिनैनि दिनाव जोङो गोसोखांनानै लानि जे दिनै जाय गथ'फ्रा दिनै जोंखौ बे होनानै सनमान होदों, बे गथ'फोरनि सायाव इसोरहा गिदिर परिकल्पना दं। आरो बे परिकल्पनाखौ जोङो दिहुननानै, जोङो ध्यान खालामनानै बे परिकल्पनाखौ जाफुंसार होनो थाखाय जों गथ'फोरखौ हेफाजाब खालामनांगोन। आरो नेक्स्टआव जाहैबाय इन्टालेक्चुवेल, जोंनि बुद्धि गियान। दहायना फिजिकेल मोनसे ग्रथ थांबाय, दाना जे गथ'फ्रा इन्टालेक्चुवेल बिराद बुद्धिमान जागोन, सोलो गोरा जागोन, बेयो न'खरनिफ्रायनो जागायजेनगोन आरो न'खरनिफ्रायनो जागायजेनगोन। दहाय जे बाइबेल पार्सखौ आङो फरायबाय जे जिसु ख्रिस्ट'आ आखल गोनां, बोलो गोरा जाबोबाय। मानो जाखो? 100% जुदि मानसि महरै जुदि लायोब्ला बेवहाय बिनि बिमा बिफानि गोबां बिहोमा दं। दा बेनिखायनो जोङो नायनि जे सासे गथ'नि गियानि जानाया, सासे गथ'नि आखलाव देरलांनायनि गुदिया मा बेलाय? मा बेलाय? गितफोरनि बोसोन बिजाबनि 1नि सादाव जोङो नायब्ला जोङो नुनो मोनगोन नामा? गियाननि गुदिया मा बेलाय? इसोरखौ गिनायासो, इसोरखौ गिनायासो। नाथाय जों बहा सोनारदों दिनै ख्रिस्टियान बिमा बिफा जानानै?
जों बहा सोनारदों जों जे गथ'फोरखौ बिराद आखल गोनां जाजानो लुबैदों जोबोद सोलो गोनां जाजानो लुबैदों जों बहा सोनारदों दिनै जोङो गोबाङा हयथ' 50 बोसोरनि ख्रिस्टियान जाबाय हयथ' सोरबाया जोनोमनिफ्राय ख्रिस्टियान जानानै दिनै गोबां बिसौफोरनि बिबौफोर जालायबोबाय दिनै बे खेत्रआव जोंनि गथ'फोरा सोलो गोरा बोलो गोरा आखल गोनां जाजानो लुबैनायाव जों बहा सोनारदों जों बांसिन सोनारदों जोंनि दानि एडुकेशन सिस्टेमाव जोङो सोनारदों नङा होनबा जोंनि सोलोंथाइनि माखासे बिखान्थिफ्राव जोंनि इनस्टिटिउसनफ्राव जोंनि स्कुलफ्राव जोंनि कलेजफ्राव जोंनि इउनिभारसिटिफ्राव जों बांसिन सोनारनायखौ जों नुनो मोनो दिनै आंबो बेबायदि अबस्थायावनो दं दिनै जोंनि गथ'फोरखौ सोर जोथोन लादों मोनसे इनस्टिटिउसना जोंनि गथ'फोरखौ सोर फोरोंदों गुबुन सासे सोरबा मास्टारा सोरबा सासे टिचारा गोबां बिसाफ्रा जोंनि नुथाइनिफ्राय गोजानाव दङ मा खालामदों जों मिथिया नाथाय बिनि सिगां आंनि गथ'आ सोलो गोरा बोलो गोरा जानायनि आसल गुदिखौनो दिनै जोंनि बाइबेलाव मा फोरोंदों बोसोन बिजाबनि 1 सानाव आरो बे बोसोन बिजाबनिनो 9नि 10आव मा होनो जों बेखौ नाय गियाननि गुदियानो जाबाय इसोरखौ गिनाय दिनै जों ख्रिस्टियान बिफा जानानै जों साबसेया इसोरखौ बेसेबां गिदों आरो बे सान्थौआ बे सानस्रिया बे मनोभाबा जोंनि गथ'फोरनाव बेसेबां एफेक्ट खालामदों बेसो जायो जों नुनो मोनै जों सानखांनो हायै बिसयफ्रा गथ'फोरनाव गोहोम गोग्लैयो मोनसे गुथाल बादिसो जेरै बे मबाइल टावारहा मोनसे गुथाल दङ मोनसे वेब दङ बेजोंसो मेसेजआ जोंनि मबाइलाव फैयो जों बेखौ नुनो मोना थिग बेबायदिनो जोंनि आखल आखु जोंनि मनोभाब जोंनि सान्थौ जोंनि सानस्रिफ्रा जोंनि गथ'फोरनाव अट'मेटिक बेयो एफेक्ट खालामो कमिउनिकेट जायो मोनसे जगाजग जायो जों मिथिस्लाबै बे जगाजग जायो बे आंनि बाथ्रा नङा बे साइक'लजिस्टफोरनि बाथ्रा दिनै गाबोननि गथ'फोरखौ नाय जों फोरोंनायनिफ्राय बिसोर बांसिन रोंगौ जों मिथिनायनिफ्राय बिसोर बांसिन मिथिगौ माबोरै जायो थाङै थुङै आरो जों बेखौबो डिनाय खालामनो हाया जोंहा माखासे जेनेटिकेल मोनसे मा होनो बर'आव बंसगत मोनसे आखुथाया मानो फैयो एक्जेक्ट बेनो आरो दिनै आंनि मनोभा जेबादि आंनि आखला जेरै बे आखल आखुआनो आंनि सायाव दं मानो दा बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर दिनैनि दिना जों जे इसोरखौ गियो बेखौ जों फिसाफोरनो जों खिन्थानांगौ अब्लासो जोंनि गथ'फ्रा आखल गोनां जागोन बोलोग्रा जागोन मोनसे बेलेन्स ग्रथ जागोन बा फिजिकेलि बिराद मोजां ग्रथ जागोन थारमाने मोनसे इन्टालेक्चुवेल माने सोलो बोलो बेबो मोनसे बैसोजों लोगोसे ग्रथ जाफागोन आरो बे ग्रथ जानायनि गुदियावनो दं इसोरखौ गिनाय अब्लासो जागोन दा बेनिखायनो बे टपिकआवनो जों बेखौबो जोङो साननानै नायनो जोंनि हास्थायनायखौ जों सम सम गथ'फोरनि सायाव जों इम्प'ज खालामो नारसिनबायो नोङो बेबादि जाथारनांगौ बेबादि खालामथारनांगौ बेबादि जोङो सम सम जायो आरो बेबादि जों बिमा बिफाफोरबो दङ जेबो थांखि गैया फिसाफोरनि सायाव जेबो थांखि गैया आरो फिसाफ्रा जे इसोरनि ओरैनो होनाय दान जों बेखौबो सानखांनो हाया दे जों जोबोद दुखुनि बाथ्रा गोबां पेरेन्टिं स्टाइल दं आं बेखौ बुंला नाथाय मोननै पेरेन्टिं स्टाइलखौ आङो बुंगोन मोनसेया जाहैबाय गावसोर गोसो जानायखौ फिसाफोरनो जाबसिननाय नोङो बेबादि फरायथारनांगौ नोङो बेबादि जाथारनांगौ नोङो ओरै जाथारनांगौ नाथाय इसोरनि इच्छाया मा जों बेखौ ध्यान खालामाखै 2 नम्बर मोनसे पेरेन्टेल स्टाइल बिमा बिफानि मोनसे स्टाइल आरोखि जे ओरैबायदि बिमा बिफाफोर दङ मा जाबा जालांथों ना माने जेबो खेयाल गैया गावनि सान्थौखौबो होनो गोसो गैया आरो गथ'आ मा सानदों बेजोंबो मोनसे कमिउनिकेसन गैया साइडआव
बेबायदि जों पेरेन्टिं स्टाइलफोर दङ माने बिमा बिफाफोर दं दा नाथाय दिनै बाइबेला जोङो फोरोंदों जे गथ'फोरनि सायाव जोंनि सान्थौखौबो जोंनि मनोभाबखौबो जों बांद्राय जोङो नारसिननो नाङा खारन बिसोरो स्पेसियेल गिफ्ट फ्रम गड इसोरनिफ्राय मोनसे रावजोंबो जेजोंबो रुजुजायै मोनसे ओरैनो होनाय दान इसोरहा बिसोरनि सायाव थांखि दंखायो बेखौसो जों आइडेन्टिफाइ खालामनो जोङो हेफाजाब खालामनांगोन आरो बिसोरनि बे बिसोरनि सायाव जे थांखि दङ बेखौ जाफुंहोनो थाखाय जोङो हेफाजाब होनो हानाय जोङो ख्रिस्टियान बिमा बिफाफोर जोङो जानांगोन थामथियाव मोनसे रिलेसनेल मोनसे सोमोन्दो थानाय दिनै गाबोन जों नुनो मोनो बिमा बिफा फिसाफोरनि जे कमिउनिकेसन जे जगाजग बे जोबोद गोजान जुदियो जोङो लोबसि मोनसेनि ओंखाम जाब्लाबो जोंनि रायज्लायनाय जोंनि बिफाजों फिसाजों रायज्लायनाय बे जोबोद गोजान जोङो रायज्लायनो हागौ नाथाय मोनसे हार्ट टु हार्ट मोनसे कमिउनिकेसन थायो दै गोरबोजों गोरबो मोनसे जगाजग थायो बे जोबोद गोजान दा बेनिखायनो दिनैनि बे दिनावहाय आङो खावलायदों आरो जे जों जेबायदि खुगाजों रायज्लायो जों गोरबोजोंबो जों फिसाफोरजों जोङो रायज्लायनो सोलोङो अब्ला फिसाफ्रा जोंनि खाथि जायो अब्लासो फिसाफ्रा जोंखौ रेसपेक्ट खालामगोन दिनै बे फादार्स डे फैनायखाय फादार्स डेआवल' जोङो रेसपेक्टखौ मोननाय नङा नाथाय जुदि जों गोरबोजों मोनसे हार्ट टु हार्ट मोनसे कमिउनिकेसना जगाजगा थायोब्ला जों अराय सम जोङो फिसाफोरनिफ्राय जोङो सनमानखौ मोनगोन सिबिजानायखौ जोङो मोनगोन दा बेनिखायनो बेखौ मोननो थाखाय जोङो दिनै मा खालामनांगौ जोङो बेखौ नायनि बे जाबाय थिनहरजानायनि 20नि 12खौ जोङो एसे जोङो फरायनानै नायनो थिनहरजानायनि 20नि 12 थिनहरजानायनि माने एक्सोडास मा होनो ओंखारलांनाय 20नि 12 बहाय मा Teach them to obey their parents. गावनि बिमा बिफानो मान हो आरो अब्ला इसोर प्रभुआ जि हादरखौ नोंसोरनो होगोन बेयाव गोबाव दिनफोर थामिनो मोनगोन दा बे बिमा बिफाखौ सनमान होनांगौआ बा होथारनांगौ जे बिसय दहाय आं बेखौनो बुंखाबाय दिनै आं बेखौ एसे उल्थायै लादों जे बिमा बिफाखौ मान हो बे बिसयखौ स्रा खालामनो थाखाय आङो मोनसे बाइबेलखौ फरायबावगोन बे जाबाय गितफोरनि 71नि 17निफ्राय 18खौ आङो फरायनि बेजों सोमोन्दो गोनां बुजिनो एसे गोब्राब जागोन बेवहाय मा होनदों मानोना इसोर नोङो आंखौ उन्दैनिफ्राय फोरोंबोबाय आरो दासिम आङो नोंनि आसरित मावनायखौ खोथाबाय बिनिखायनो इसोर आङो फैगोन फिरिनो नोंनि आखान्थिनि बोलो आरो बयबो उजिगोनफोरनो नोंनि जरनि हाबाखौ खोनाहोआगौमानि आंखौ दानागार आङो बोरायलांब्लाबो आरो आंनि खानायफ्रा मोनब्लाबो नोङो आंखौ दानागार बेयाव मा बुंनाय जादों दाबिदा मा बुंदों जे नोङो आंखौ उन्दैनिफ्रायनो फोरोंबोबाय दानिया मा खालामदों मा सानखांदों बियो जा बिनिखायनो इसोर आङो फैगोन फिरिनो नोंनि मा होनो नोंनि आखान्थिनि बोलो आरो बयबो उजिगोनफोरनो नोंनि जरनि हाबाखौ खोनाहोआगौ माने आंखौ दानागार जि फोरोंनायखौ मोनबाय बियो जि फोरोंनायखौ मोननानै दिनै ओरैबायदि गोथौ मोनसे सानहाबबाय जे नोंनि एबा इसोरनि बोलोग्रा आखाइनि मावनायखौ फैगोन फिरिनो फोरोङागौ माने आरो उजिबावगोन फिरिखौबो नुदों दा नैबे नेक्स्ट नैबे सेकेन्ड जेनेरेसनफोर
बे सेकेन्ड जेनेरेसनफोरनो फोरोङागौ मानि अर्थात इसोरनि हाबाखौ फोरोङागौ मानि आरो बिसोरनि उनाव उजिबावगोन फिरिनो नोंनि आखान्थिनि बोलोग्रा हाबाखौ फोरोङागौ मानि नोङो आंखौ दानाङा बेसे गिदिर प्रार्थना बियो आरो मा होनबावदों जे आङो बोरायलांब्लाबो आरो आंनि खानायफ्रा मोनब्लाबो नोङो आंखौ दानाङा बेसे गिदिर आरज बेसे गिदिर मोनसे प्रमिसिं बाइबेल भार्स बियो जे नोङो आंखौ उन्दैनिफ्राय फोरोंबोबाय दानिया मा खालामबावबाय बियो जे नोंनि बोलोग्रा आखान्थिनि मावनायफोरखौ नैबे फिरिनो फोरोङागौ मानि उजिगोनफोरनोबो फोरोङागौ मानि नोङो आंखौ दानाङा दा दिनैनि दिना बेनिनो मोनसे दिन जों बिफाफोरा दिनै मा सोलोंबोखो दिनै आङो दिनै सानै गथ'नि बिफा जानानै आङो जे सोरनिबा बिसामोन आङो मा सोलोंबोखो आरो दिनै आंनि गथ'फोरनो आङो मा फोरोंनो हाखो दिनै आं बेखौसो बुंदों आरो जे बाथ्राया दिनै प्रमिसिं मोनसे बाइबेल भार्स बियो नोंसोरो बिमा बिफाफोरखौ सनमान होथारनांगोन दिनै आं जुदि सानै गथ'नि बिफा जानानै आं बिफाखौ रेसपेक्ट खालामाखैब्ला खालामबोनो रोङाखैब्ला आंबो आंनि गथ'फोरनिफ्राय बे रेसपेक्टखौ आं आसा खालामनानै लाखाया सजा अंखखा बियो आंनो बिफाखौ जुदि सनमान होनो रोङाखैमोनब्ला दिनै आंबो बिसाफोरखौ धोरोमिया जाजानो लुबैनाया आंखौ सिबिजानो लुबैनाया मोनसे मिनिंलेस मोनसे आसा खालामनाय दा बेनिखायनो ख्रिस्टिनाव अनलायग्रा बिमा बिफाफोर आंनि बिबथै जानाय बिमादै जानाय बिबाजै जानाय बिदा जानायफोर आंनिफ्राय साबसिन रोंगौ नोंथांमोना अब्लाबो दिनैनि बे बाइबेल भार्सखौ आं गोथौ मोनसे गोरबोजों बेखौ ध्यान खालामनानै मोनदांदों आरो जे जों थैनायनि सिगां जोङो जोंनि नैबे फिरिफोरनो माबा मोनसे जों एग्जाम्पोलखौ जोङो गालांथारनांगोन इसोरनि बोलोग्रा आखाइनि खामानिफोरखौ जों बिथांमोननो जोङो फोरोंनानैसो जों दा बिदा जेरै बुंदों आंनो बोरायब्लाबो नोङो आंखौ दानागा आंनि खानायफ्रा मोनब्लाबो फुरलांब्लाबो नोङो आंखौ दानागा मा बे जेनेरेसनल' फैगोन जेनेरेसनखौबो होनबावगोन उजिगोनखौबो होनबावगोन जोबोद गोथौ मिनिं दङ बे फैगौ उजिगोननि बाथ्रायानो बेनो जाहैबाय दिनै आं थैनानै थाङोब्ला दिनै नोंथांमोना आंखौ मा होननानै गोसोखाङो बा नोंथाङा दिनै थैनानै थाङोब्ला नोंथाङा समाजाव आरो गिर्जायाव मा होननानै गोसोखांजागोन नैबेसो आरो दिनै जुदि आङो मोजाङै मावनानै थाङोब्ला बे गिर्जानि थाखाय मोनसे एग्जाम्पल जानानै आं थागोन न'फ्राव जेरै सासे मानसिनि फट'खौ दोननायनिख्रुइ साबसिन मोनसे पिकचार न'आव जानानै थागोन आरो गोसोखांजानाय नैबेखौसो हास्थायदों बेखौनो गोसोखांबाय थागोन जोंनि नेक्स्ट जेनेरेसननि मानसिफ्रा बेखौनो गोसोखांबाय थागोन जोंनि जोहोलाव सिख्लाफ्रा जोंनि उन्दै गथ'फ्रा दा बेनिखायनो जों बे बिषयआवहाय जों गोथौयै जोङो ध्यान खालामनानै जोङो मोनसे एग्जाम्पोल जानानै जोङो बिथांमोननो जोङो दिन्थिलाङो अब्लासो जोङो ख्रिस्टियान बिफानि ओंथिया बेरखाङो नङाब्ला जुनारफ्राबो बेबादिनो खांखायो बिसोर साबसिन अनबावोसो सैमाफ्रा नुबाय बेसेबां अनो गावसोरनि फिसाफोरखौ दिनै जों ख्रिस्टियान बबेबा ख्रिस्टियान न'खरफ्राव बे सैमाफ्रा जेरै गावसोरनि फिसाखौ जोथोन लायो बेबायदि लाबावासो हयथ' नोंथांमोनाव गैया जानो हागौ जों नुबाय आंनि न'खरावबो जानो हागौ बा सोरनिबा न'खरावबो जानो हागौ दा बेनिखायनो दिनैनि दिना जोबोद इम्परटेन्ट दे जोबोद गोनां जोङो ध्यान खालामनि जोङो बाइबेल फरायनो रोङाबालाय मा जानो जोङो प्रार्थना खालामनि जोङो गथ'फोरनि थाखाय दिनै जों बेखौबो साननानै नायदिनि जे जोङो गथ'फोरनि थाखाय दिनाव खनसे जोङो प्रार्थना खालामो जोंनि न'खरफ्राव मोनसे फेमिलि वार्शिप जायो ना जाया फेमिलि डिभ'सन जायो ना जाया मोनाफ्राव जोङो जयै ओंखाम जानायफ्राव जोङो प्रार्थना खालामो आरो बे जानाय समावबो जयै प्रार्थना खालामाब्लाबो
आङो जानायखौ प्रार्थना खालामना खालामा जों बेखौ एसे साननानै नाय बेबो मोनसे एग्जाम्पल आं गथ'खौ माब्लाबाबो फोरोङाखै जानाय समाव प्रार्थना खालामना जानांगौ दै होननानै फोरोङाखै दा आं थाल मोनबाय जेब्ला जायो आं प्रार्थना खालामनांगोन दा आंनि गथ' गैया बेबो माने दुगा जाथों आरो माने प्रार्थना खालामनानै जायो आं मालाबा फोरोङाखै खुगाजों बुङाखै दा बेबादिनो एग्जाम्पल नायनानै बिसोर कपि खालामो नायनानै बिसोर गासैखौबो लायो दा बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायग्रा बयबो जोङो बेफोरखौ जोङो नोजोर खालामो बिसयफ्रा जोबोद फिसा फिसा नाथाय बेफोरनो बिसोरनि जिबन दानायाव बिराद गिदिर खामानि होयो ओंखाम जानायाव प्रार्थना खालामनाया बारा गिदिर मेटार नङा नाथाय बेनो जोंनि गथ'फोरखौ दैदेनगोन नोंथाङा जे उन्दुनायनि सिगां प्रार्थना खालामो बेनो बे गथ'फोरनि थाखाय मोनसे एग्जाम्पल जागोन बेनि मोनसे रियेल घटनाखौ आं खिन्थानोसै आङो हयथ' बावबो खिन्थाखाबाय दिनैनि दिनजों गोरोबनायखाय आरोबाव रिपिट खालामबावदों जे मोनसे न'खर सासे गथ' दङ क्लास 10 पास जाबाय कलेजाव थांनांसिगौ गले गले बुंनायखाय हयथ' जारिमिना एसे खोनासंनो एसे सामा जागोन नाथाय दिनैनि दिनजों जोबोद सोमोन्दो दं आरो आं बेखौ माने जोबोद मोजां मोनो गरिब न'खरनि सासेल' फिसा सानसेखालि फिसाज्लाया कलेजाव थांनोसै मेट्रिक पास जाबाय बे समाव बिमाया बुंबाय बाबा जोङो नोंनो थोजासे बा आग्लाय बिग्लाय थाखा फैसा हरनो हाया नाथाय मोनसेल' बिसयखौ जों नोंनो हरनोसै बे जाबाय सानफ्रामबो मोनाबिलिनि 9टा बाजियाव जोङो जेरैबायदि गिर्जा खालामो बे एखे गिर्जा खालामग्रा बादि जों सानैजों नोंफाजों आंजों जों प्रार्थना खालामगोन आरो बे समाव जोङो नोंखौ इसोरनो गथायगोन बास बे बाथ्राखौ बुंनानै हरदों बे सेंग्राया जोबोद बल जोनो गोरोंमोन हस्टेलाव थाहैबाय बल जोयो बिराद गिदिर गिदिर ट्रफि देरहाबोयो सानसेखालि बिराद गिदिर मोनसे ट्रफि देरहाबोदों बे समाव बे हस्टेलनि केप्टेन मनिटरा बुंबाय जे नोंसोरखौ गोबां रुलनि सिङाव दोननाय जादों दिनै बिराद खुसिनि दिन दिनै नोंसोरनि थाखाय जेबो रुल गैया दिनैनि हराव नोंसोर बहा थांनानै मा जायो मा लोङो मा खालामो दिनै नोंसोर सान हगारनाय जादों जै बेबादि बुंदों बे गथ'नि सेंग्रानि लोगोआ बेखौ लानानै मोनसे जायगायाव थांदों आरो बहा थांदों बे बेदिसारिफोरनाव थांदों आरो थांबाय थांबाय थिग जेब्ला 9टा जायो बे समाव बे इंलेन्डनि घटना दै मोनसे लेखायाव मोनदों बे समाव बे इंलेन्डफ्रावथ' बिराद गिदिर गिदिर टावाराव घन्टा थायोना माने घरि थायो आरो बे समाव थं 9 बार बुबाय आरोना अब्ला बियो नाहरबाय 9टा जाबाय थिग बे समावनो बियो बिमानि बे बाथ्राखौ गोसोखांबाय आरो आइयाथ' आंखौ बेबादि बुंदों जे सानफ्रामबो मोनाबिलियाव बिसोरो आंखौ इसोरनो गथायगोन प्रार्थनाजों गथायगोन अब्ला माने सिरिजाद मोनबाय आरो आं बहा थांनो नागिरदों अब्ला बे बुंबाय लोगोफोर नोंसोर थांदो आं हस्टेलाव थांफिननोसै बे समाव बे हस्टेलाव थांबाय अब्ला नायनो ख्रिस्ट'नि अनलायबाय साधारन मोनसे प्रार्थना मोनबोयो बिमा बिफानि बे प्रार्थनाया सासे गथ'नि गाज्रि खामानियाव बे बेसारिफोराव थांनायखौ बियो होबथाबाय अब्ला बेसेबां गिदिर बोलो गोनां जोंनि प्रार्थनाया जोंनि न'खर प्रार्थनाया बेसेबां गोनांथि दं जों बिफाफोरनि फिसाफोरनि थाखाय प्रार्थना खालामनाया बेसेबां बोलो गोरा दा बेनिखायनो जों बेखौ दिनै नाजावथारनांगौ सोरबा प्रार्थना खालामनाय सर' गैयाब्ला दिनै जों बेखौ प्रार्थना खालाम जोंनि गथ'फोरखौ जों प्रार्थनाजों जोङो इसोरनो गथायनो दाना नेक्स्टआव फैबाय स्पिरिचुवेल ग्रथ फिजिकेल ग्रथ थांबाय इन्टेलेक्चुवेल ग्रथ थांबाय दाना स्पिरिचुवेल ग्रथ जोंनि जिउमानि जौगानाय जोङो धोरोमनि हाजा जानो लुबैयो नङा जोङो बेखौ मोनसे बाइबेल पदखौ नायनानै फरायो बे जाबाय हुदा बिजाबनि 6 एसे गोबाव जाबाय नङा 6निफ्राय 7 हुदा बिजाबनि
गोसोआव दंखायोब्लाबो आङो एसे थन्थनै फरायनोसै। हुदा बिजाबनि 6:7 आङो फरायगोन जिसुनिफ्राय। दिनै आंनि नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाखिफ्लायदो। बे आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव, जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव लागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानज्लायफ्लायदो। जोंनि थाखाय गोदान नङा बे बाथ्राया, जोबोद पुराना। नाथाय बे पुराना बिसयखौ जों साबसिन इमप्लिमेन्ट खालामनो हादों, प्रेक्टिकेल जोङो बाहायनो हादों। बिसोर बिराद गिदिर प्रश्न जाबाय। इसोरा जे जोंनो जे हुकुमफोरखौ होबाय, बे हुकुमफोरखौ जों बेसेबां मानिनो हाखो आरो बे हुकुमखौ जोङो जोंनि गथ'फोरनो जों बेसेबां होनो हाखो, बिराद गिदिर मोनसे प्रश्न जाबाय। जोंनि जानायाव, लोंनायाव, खामानि मावनायाव, उन्दुनायाव होननानै बुंथारदों आरो मोनसे स्पेसियेल टाइम गैबावा। बिनि थाखाय मोनसे स्पेसियेल टाइम लानांगौआ होनदों। उन्दुनायाव होनदों, जानायाव होनदों, लोंनायाव होनदों, खामानि मावनायाव होनदों। अब्ला बेफोरबायदि बिसयफ्राव जोङो जोंनि गथ'फोरनो मा फोरोंनो हाखो, जों बेखौ दिनै सानखांफिनहरनायनि मोनसे सान, दिनै बिफाफोरनि साना। ओरैनो देशखौ गानहोआखै जोंनि गथ'फ्रा, जोंखौ गोसोखांहोदों। इसोरा जोंनो मा हुकुम होदों बेखौ गोसोखांहोदों आरो बे हुकुमफोरखौ जोङो जोंनि फिसाफोरनो माबोरै होनो हागोन बेखौ दिनै गोसोखांहोदों। दा बेनिखायनो जोंनि स्पिरिचुवेल ग्रथनि मोनसेल' खायदायानो जाहैबाय जे इसोरनि गोथां बाथ्राखौ मानिनाय आरो बेखौ जोङो गथ'फोरनो जोङो फोरोंनाय। जोंनि फेमिलि डिभिसन, जोंनि न'खर गिर्जाफोराव आरो जोंनि सानडे स्कुलफ्राव जों गथ'फोरखौ थिनहरो थिनहरा। गिर्जाफ्राव जोंनि गथ'फ्रा टाइम बादि थांदोंना थाङाखै, जों बेखौ बेसेबां नोजोर होदों। दिनै जोंबो बेबादिनो जाबाय, स्कुलफ्राव थाङोब्ला जोङो 1 मिनिट 2 मिनिट हेर जानोसै माने बिराद टेनसन जायो। नाथाय गिर्जायाव आधा घन्टा लेट जाब्लाबो जों जेबो नांलाया। गोबां गिर्जाफ्राव दङ, नोंथांनाव गैया जानो हागौ, हाफ सान लालायब्लासो गिर्जा सफैयो। नाथाय बहाबा थांनांगौब्ला, स्कुलफ्राव फिसाफोरखौ दोनहरनांगौब्ला, नै एथ' टाइमावनो मर्निं प्रेयार जायो, थांथारनांगौ। एथ' टाइमावनो क्लास दङ, थांथारनांगौ, नङाबा एबसेन्ट जागोन। नाथाय गिर्जानि खेथ्रआव जोंनि गथ'फ्रा सानडे स्कुलाव टाइमलि फैदोंना फैयाखै, जों बिफाफ्रा, जों बिब'फ्रा, जों बेखौ दिनै हिसाब लादोंना? जों बेखौ थाल लानो रोंदोंना? ना बहाबा दखानाव थानांगौ गफबनानै दङ, ना सोरनिबा न'आव ओरैनो जानला मोनला जोङो रायज्लायनानै जोङो दङ। दिनै बेफोरबो जोंनि जिउआव जौगानाय, जोंनि मण्डलि जौगानायनि खारनफ्राबो बेनो जादों। जों सानडे स्कुलखौ जोङो इम्परटेन्ट होआखै, गिर्जाफोरखौ जोङो इम्परटेन्ट होआखै, इयुथ फेल'शिपफोरखौ जोङो इम्परटेन्ट होनो रोङाखै, जायनि थाखाय जोंनि गिर्जाफ्रा बेबायदि सेरेंगार बेरना जाबोबाय। गोबां गिर्जाफोर दङ, बिराद गिदिर बिल्डिं, नाथाय 20% 30% मानसिफ्राल' गिर्जा हाबो। बेनिफ्राय जों हौवाफोरनाव खमसिन बाव आरो मानो जादों? नाथाय बहाबा थांनांगौब्ला इनभाइटेसन गैयाब्लाबो जों मटर उखुमाव गाखोनानै जों थाङो आरोना। दुखु दामोन, आंनावबो जागोन, सोरनावबाबो जागोन। नाथाय जेब्ला जों गिर्जानि मिटिं लिंगोन, मानिबा मिटिं लिंगोन, बे जेबो खबर गैयालै होनगोन। नाथाय बहाबा थांनांगौब्ला, बहाबा मिटिं दावथिं थांनांगौब्ला गासैखौबो ज्राब गारनानै सिट गैयाब्लाबो उखुमाव गाखोना थांगोन। दा बेबादि आरो जोंनि इसोरखौ सिबिनाया। दा बेनिखायनो बेफोर बिसयखौ जोङो मोजाङै थाल लादिनि आरो नङाब्ला जोंनि जेनेरेसना नस्थ' जागोन। जोंनि गिर्जाफ्रा जोंनि गथ'फोरखौ खांनो हायै जागोन। गिर्जा हिसाबै जों गथ'फोरखौ जों खाङो दै। जुदि जोङो गिर्जाखौ जोथोन लायोब्ला, गिर्जाखौ अनोब्ला, बे गिर्जायानो जोंनि गथ'फोरखौ जोथोन लाखिगोन। एखेबारे क्लियार खोथा। दिनै जोंनि गिर्जाफोराव इउनिटि गैयाब्ला, गावजों गाव एखेबारे जेबो अनलायनाय गैयाब्ला, बे गिर्जानिफ्राय गथ'फ्रा मा सोलोंगोन आरो बे गिर्जायाखि जोंखौ बा जोंनि गथ'फोरखौ जोथोन लानो हानाय नङा। दा बेनिखायनो जोङो गोथौयै बे बिसयफोरखौ जोङो दिनैनि दिनाव जोङो ध्यान खालामनानै जोङो नायनो बेखौ गोसोखांनायनि मोनसे सान होनो।
बेखौ गोसोखांनायनि मोनसे सान नङाब्ला जोङो मा जागोन नायनो आङो दिनै सार्केलनि सासे वार्कार जानो हागौ नोंथाङाबो सासे गिर्जानि वार्कार जानो हागौ बे समाव जोङो बुंजागोन नामा बोरैलै सार्केलाव मावलायग्रा फिसाफोरा बोरैलै आब्रामनि बा चार्च पास्टरफोरनि फिसाफ्रा माथो बिदिसो बोरैलै सार्केल मेम्बारनि फिसाफ्रा बिदिसो सार्केल प्रेसिडेन्टनि फिसाफ्रा बिदिसो मानो बुंनो गोनां जादों एकमात्र खारना बेल' इसोरनि खामानिखौबो जोङो गोसो होनानै मावाखै माने मोनसे पजिशन मोननायनि थाखाय पजिशन माने मा होनो मोनसे पजिशनेल माने पर्टफलिय' मोननो थाखाय नै बेफोरबादियावल' जों जानायखाय बे मावनायनि फिथाइया जोंनि न'खराव फैयाखै बे मावनायनि बोरा जोंनि न'खराव फैयाखै एकमात्र जों बुंजानायनि खारना बेयो सासे मुसि दंमोन दै मा जुथा सुग्रा बिराद मोजां सुयो जुथाखौ बिराद मोजां सुयो बयबो होयो बेनो ओमफ्राय सानसेखालि मा जाबाय सासे मानसिया नायसनबाय बिराद मोजां सुयो जुथाखौ खिन्थु गावनानै जिराबबाय बिराद नोजोर होफ्लांबाय बे मानसिया बिराद टेलेन्टेड आरोखि सानबाय आरोखि मानसिफोरनिखौ बिराद मोजां मोजां सुनानै हरो गावनाथ' हनै माथो गिसि गिजिसो गानो निस्सय सिङाव माबा मोनसे दंथारो बे बाथ्राखौनो मानसिफोरनोबो बियो खिन्थाबाय थारैनो नंमारगौ ओमफ्राय अखानायैनिफ्राय बेनाव कास्टमारा खमनिफ्राय खम जाबोबाय दाना गैला मानसिफ्रा फैलायानो उनाव गाव नायबाय सानखांनो हाबाय गावनि जुथायानो जिथाब मालायनोबो बिराद मोजां मोजां सुनानै हरो दा जोंनि इसोरनि खामानि मावनायखौ बेबायदि बुंनायफ्राव बिराद मोजां मोजां बुंनो हागौ नङा होमबा साजेसन होनायफ्रा बिराद गिदिर गिदिर साजेसन होनो हागौ नाथाय जोंनि सिंनि जोंनि जे आत्मा जोंनि जे मा होनो गोरबो बे अपोजिट जायो सम सम जायनि थाखाय जोंनि फिसाफ्रा अपोजिट जायो जोबोद गिथावना बाथ्रा दै दा बेनिखायनो दिनैनि दिना बेफोर गासैखौ माने सानखांनायनि मोनसे सान जों इसोरनि खामानिखौ माबोरै मावदों मा मनोभाब लानानै मावदों सासे मानसिया गोबाव मावनो हागौ दै बाइबेलावबो दङ मेथुसेला होननाय सासे मानसि दङ सबसे लावसिन जोरनाय मानसि नाथाय बेहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया एक्जेक्टलि आंबो दिनै सासे सार्केलनि वार्कार हिसाबै गोबाव मावनो हागौ आंहा नाथाय जेबो आं न'खरखौ फोसाबनो हायाखै गावखौ फोसाबनो हायाखै जेब्ला आं पर्टफलिय'निफ्राय गारजायो अब्ला आङो गिर्जानि बिरुद्ध जाबाय मानो जादों बेबादि जायो अब्ला आंनि गिर्जाखौ मोननाया आंनि बे 5 बोसोर 6 बोसोर 10 बोसोर 15 बोसोर गिर्जानि थाखाय मावबोनायनि ओंथिया मोनाखै थारमाने आं अनाखै गिर्जाखौ आंनि मोनसे पजिशनखौ आं देखायबाय थादों दा बेनिखायनो बे इसोरनि खामानि मावनायखौबो दिनै आं बुंदेरनो गोसो जादों आरो गोबाङानो लिडार आं दिनै सासे बुंनो थाङोब्ला नोंथांमोननि बैसोआव आरो रोंनायाव आङो गाहायाव दङ नाथाय आंनि जे अभिगथा आं बेखौनो मोनदांदों आरोना जे जोङो दैदेनगिरि जायोब्ला जों जेब्लायबो बाख्नायजानायखौल' जोङो दा हास्थायो 100 जनाव 50 जना नोंथांखौ रायखांखागोन 50 जनल' मानसिया नोंथांखौ मोजां मोनखागोन मण्डलियावबो बेबादिनो 700 जन मण्डलि दंबा हमनानै लाखा 350 जन मानसियाल' नोंथांखौ मोजां मोनगोन 350 जन मानसिया नोंथांखौ रायखांगोन आरो क्लियार अंकखा बियो क्लियार अंकखा दा बेनिखायनो बेफोरजों मावलांनायासो सासे दैदेनगिरिनि मोनसे क्वालिटि आरो जिसु ख्रिस्ट'आ मा गावनि बिदा फंबायजोंनो बियो एरगार जादों गावनि न'खरनि मानसिजोंनो बियो मुगैजादों गावनि नोगोरावनो बियो नाजावजायाखै दा जोंबो बेबादिनो जोंबो जुदि जेबो मावाखैब्ला बिराद मोजां बे मानसिया बिराद मोजांखा काट पेन्सिला ओरैनो सैनानै दोनबा नायनो बिराद मोजां खिन्थु जेब्ला लिरगोन बेयो बुथ्रा जागोन आरो खिन्थु बिनि सिङाव दं
सैफिनब्लानो बियो गोफार जाफिनो एक्जाक्टलि जोंनि इसोरनि खामानि मावनाय बा लिडारशिपनि खेथ्रआवबो बेबादिनो जायो आरोमा जेब्ला दैदेनगिरि जागोन नोंनि मोजां गाज्रि नोंनि रायनाय थाबानाय गासैखौबो मानसिफ्रा बिसार खालामगोन सोरबाया मोजां मोनगोन सोरबाया गाज्रि सहायनो हायै बेबायदि जागोन आरो बेनो नोंथांनि आनजादा बेनो नोंथांनि मोननांगौ बान्थानि पिरियडआ जेब्ला सासे मानसिनि स्पिरिचुवेल ग्रौथ माने बिनि आत्मिकनि जौगानाया ओरै जौगाहाङो बे समाव आनजादा फैयो दै आनजादा फैगोन ओरै थुखोहांनायावनो आनजाद फैगोन बेवहाय जुदि नोंथाङा जेन एंगारबायब्ला नागारबायब्ला उल्था लामा लाफिनबायब्ला नोंथाङा जेनबाय बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनलायनानै गिर्जानि खामानि मावनायाव जोंनि समस्याफ्रा माब्लाबाबो जोबनाय नङा जेसेदिन जों मानसिया थागोन समस्याबो एसेदिन थागोन आरो सैताना गंमेना मिनि लान्जाय गोलाव जानानै जोंखौ नुजानाय नङा जोंनि टिमनि जानानैनो टिमनिफ्रायनो बे उत्पन्न जागोन बेजोंनो बे खामानि मावो सासे सोद्रोमा बेक्ति जानानै बियो जोंनि खौसेथिखौ बियो सिफायनो नाजागोन सासे सोद्रोमा सासे मानिजाथाव मानसि जानानैबो बियो जोंनि स्पिरिचुवेल लाइफखौ जोंनि आत्मिकखौ बियो फोथैनो बियो नाजाबाय दा बेनिखायनो जोबोद साबधान जायो जों आङो बारा गोलाव नङा 1 घन्टा जाबाय दा दिनैनि जे गाहाम बाथ्रा आरो बिफाफोरनि सान बेजों लोगोसे आङो गोबां बाथ्राखौ बुंबाय जुदि बेनि गेजेराव